हादोरसायाव बाहायजागोन इउसिसि बर' एबा ट्राइबेलफोरनि मा खहा जागोन मा मुलाम्फा जागोन 16थि आसाम आयेन आफाद जथुमाव दैखांगोन इउनिफर्म सिभिल कोड सुंद'यै इउसिसि आयेन फैगौ 27 मेयाव दैखांगोन इउसिसि बिल इउसिसिखौ लानानै BPFनि MLA बिथांमोना मा थांखि लागोन फोरमायबाय सिडली चिरां विधानसभा बियाबनि MLA पानिराम ब्रह्म बिथाङा ट्राइबेल बर' एबा ट्राइबेल जों दोलोनि गेजेराव रायलायगोन बेखौ उनावहाय थारैनो इउसिसि बिला आसामाव बाहायजायोब्ला बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय माबायदि गोहोम गोग्लैगोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्वशर्मानि सायाव फोथायनाय लाखिदों BPF दोलोआ इउसिसिनि बायजोआव लाखिगोन ट्राइबेलफोरखौ बर' एबा ट्राइबेलखौ इउसिसिनि सिङाव लाखिनाय जानाय नङा होनना गिबि मन्थ्रिया बुंगासिनो दं बे बिबुंथि BPFनि MLA हानजानि दैदेनगिरि एबा MLA रबिराम नार्जारी बिथांनि इउसिसि बिला माबायावसो माने एबारनि सेसनाव फैगोन फैगौ 27 तारिखआव इउसिसि बिला प्लेस जागोन डिसकासन जागोन दासिम मुख्यमन्त्रि बिथाङा जेखौ बुंबाय थादों जे ट्राइबेल बा माने बर' मानसिफोरनि थाखाय बे इउसिसिआ कभार जानाय नङा इउसिसिनि बाहेरायाव जोंनि बर' बा ट्राइबेल मानसिखौ लाखिगोन मुख्यमन्त्रि बिथाङा दासिम फोरमायबाय थादों आरो दा माबायदि बिलखौ प्लेस खालामनो नागिरदों जों बेखौ नायग्रोनांगोन दा खिन्थु जोंहा मोनसे फोथायनाय दं जिहेतु मुख्यमन्त्रिया मोनसे बिराद मोजां मेसेजखौ होबाय जे बे बिलनि दारैहाय माने ट्राइबेल जनगोष्ठी बर'खौ लाफानानै जेसेबां दं रावहाबो एफेक्ट जानाय नङा खारन बेफोर कमिउनिटिखौ इउसिसिनि आन्दाराव लाबोनाय नङा इउसिसि आयेना बिथां बे हारिफोरनि सायाव सोलिनाय नङा लागु जानाय नङा गुबुन फारसेथिं इउसिसिखौ लानानै ट्राइबेलफोरनि गेजेराव बिजाथाय सोमजिनाय नुनो मोनदों बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसुआबो इउसिसिखौ बेरेखा फोरमायदों आसामाव इउनिफर्म सिभिल कोड सुंद'यै इउसिसिआ बाहायजायोब्ला ट्राइबेलफोरनि थाखाय गनायजाथाव जानाय नङा होनना बिजाथाय फोरमायो बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा दा बिथांमोना होनदों जिहेतु ट्राइबेलफोरनि माखासे समस्या जोबनाय माने एफेक्ट जानाय नङा नाथाय जेब्ला बियो एस ए नेशन मोनसे आयेनजों पास जायोब्ला एस ए नेशन देश हिसाबै मोनसे संबिधानाव माने जेनेरेल भाबै पास जायोब्ला बेवहाय ट्राइबेल हिसाबै इम्पेक्ट जाया बे जिनिसखौ जों बुंनो थाखाय जोंहा गोब्राब आसामाव गोबां हारि माहारिया गावफा गावनि धोरोम आसारखान्थि दोरोङारि आरो समाजारि राहा दं थारैनो इउसिसि बाहायजायोब्ला बयनिबो थाखाय मोनसे जागोन जाय ट्राइबेलफोरनि धोरोमारि आरो समाजारि दोरोङारिनि थाखाय मोनसे खैफोद गोनां जानो हागौ थारैनो आसामाव इउसिसिआ बाहायजायोब्ला बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय गोहोम गोग्लैगोन ना गोग्लैया आरो गिबि मन्थ्रि बुंनाय बायदि ट्राइबेलफोरखौ इउसिसिनि सिङाव लाखिनाय जानाय नङा बे बेसेबां सैथो जागोन फैगौ 27 मे एबा 16थि आसाम आयेन आफादनि जथुमावसो रोखा जागोन ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24